जोबोद गोजोनथाव बड'फा फोथार दतमानि जाय दतमायाव जाय जायगायाव मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जायखौ जों बड'फा होनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे जायगायावनो जोनोम जादोंमोन आरो बे जायगायाव दिनै बड'फानि नामावनो बड'फा फोथार होनानै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ दिनैनिफ्राय जागायनानै 16 अक्ट'सिम जिहेतु सावरायलायगोन गोबांथार इभेन्टफोरखौ लानानै गेलेनायनिफ्राय दामनाय देनायनिफ्राय मोसानायनिफ्राय गासैबो माने रांखान्थियारि सोलोंथायारि गासैबो समस्याफोरखौ लानानै बेयाव बे जथुम्मायाव सावरायलायनाय जागोन। ओंखायनो बे जथुम्माया ओरैबायदि मोनसे जारिमिनारि मोनसे जथुम्मा जाय जथुम्मानि दारै हयथ' फैबाय थानाय समाव दानि जि बिटिआरनि सुक्ति बिटिआरनि दफाफोर जाफुंनाय बे जाफुङै बेफोरखौ लानानै सावरायगोन आरो बे जथुम्मानि गेजेरजों हयथ' जों आसा खालामनो हायो बिटिआर गोरोबथानि जि थाबोनाय दफाफोर दं बे हयथ' जाफुंनो थांगासिनो दं। मानो होनोब्ला फैबाय थानाय 16 थारिखआव 16 अक्ट'खालि जाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माफ्राव जोनोम जानायनिफ्राय दिनैसिमनि जिनिखि जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मा बे जथुम्मायाव मालाबाबो भारत सरकारनि नखर मन्थ्रि फैफेराखैमोन खिन्थु बेनो गिबि खेब आरो बेनो जोङो मोनसे मेसेज होनो हायो जे हयथ' फैगौ 16 अक्ट'खालि जिहेतु भारतनि नखर मन्थ्रिजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो थाफागोन गतिके बिथांमोननिफ्राय जों हयथ' दुलाराय बर' फरायसा मोनसे आसा खालामदों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो लोगोसे दुलाराय बर' माहारिया बिथांमोननिफ्राय मोनसे आसा खालामगोन जिहेतु जोङो मोनसे दावगानाय बा दावगाफु हारि आरो बेजोंनो लोगोसे जों जोंनि नैबे बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ जाफुंहोनो हालांसिगोन होननानै जों आसा खालामनो हायो। जिहेतु नोंथाङा बाथ्रा सावरायलायगासिनो दं थारैनो नोंथांनि मोनदांथियाव गोदान दैदेनगिरिनि मोखांखौ नुनो मोनगोन। नै एबारनि जि 57थि जथुम्मा बेनि थान्दै जथुम जागोन बे थान्दै जथुम्मा नङाब्लाबो 3,000निबो बारा थान्दैफोर जों जमा जागोन। बे 3,000 थान्दैफोरनि जिल्ला आफादनि दखरा आफादनि दालाइसा आफादफोरनि थान्दैफोरा मोनसे डिसिसन लागोन। जों खोनादों मेडियाफ्राव बबेबा बुंनाय खोनादों खिन्थु बेखौ आङो दाबो बुंनो हायाखै बा बुंनो हाया खारन जोंनि मोनसे संबिधानिक थासारि दंखायो। मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान आफादखौ थान्दैफ्रासो सायख'गोन गतिके थान्दैफ्रा जिल्लानि थान्दैफोर जिल्ला आफाद दखरा आफादफोरनि थान्दैफ्रा डिसिसन लागोन आरो बेबायदिजोंसो गोदान बडि फैयो ना गोदान मोखां फैयो बै थान्दैफोरनि गेजेरजोंसो जागोन। दासिमबो आफादगिरि बिबानखौ सामलायनो बिथाङा गाव थानाय नंला होननानै बुंदों थारैनो सैथो बेखौथ' गाव थानाय नङा होननानै बुंब्लाबोथ' बे बेसेबां सैथो जागोन बेखौ जों हमनो हाला खारन जिल्ला आफादफोरनि दखरा आफादफोरनि जुदि सोरबा सासे मानसिया गाव थाया होननानै बुंनानै हगारजायोब्ला बे थान्दै आफादनि खुनु मिनिं थानाय नङा खारन थान्दै आफादासो बेखौ डिसिसन होगोन। मोनसे आसा थिनो हायो बा एसे समखिखांनाय बायदि मोनो ओंखायनो डिसिसनखौ बोरै लायो जिल्ला आरो दखरा आफादफोरनि बा थान्दैफ्रासो बेखौ डिसिसन लागोन। आं बेखौ दा खाथां बुंनो हानाय नङा आरोखि।